मोजानो एसे बाइक नायनो फैदोंमोन लोगोफोर पुरा एमटिया मोजानो जे बिबि मटर्स गरायसर माने राइडिंनि जि बुस्थु नांगौ जि बेसाद नांगौ नोंथांमोना मोनजोबगोन माथा मारिदोंमोन लोगोफोर गारि गंसे लानो दा बहुत इम्पर्टेन्ट बुस्थु आरोना लोगोफोर नै गारि सालायनाय लोगो लोगोनो खोमा जेनथुला हाबो मा आरामसे ओरै खालामना लादो दखाना जेरैबायदि अपेनिं खालामदो एनका मोजां मोजां माल बुस्थु सोना दोनदो लोगोफोर बिदा itu anjane pas blog gasinar na bung namba so guys naina hagen ne pura MT-a mojano ese bike naine faidemon logofor inifay guys nebe pura mane godan model arna logofor enibe bai denja bornandole bisal kintu no moja jade kintu nebe mense modela sigani normal mense modela nebino nङामोन ना nebinoमोन no oh ओमफ्राय दा गोदान मडेलखौ आपग्रेड खालामना होबाय आरो न नायनो हागोन नै पुरा बेलेग चेन्ज खालामना होदो माने एलईडी गोजा लाइटा न दिसथायाथ' र' आजिखालि माथो बाइक लागासिनो स्कुटिखौ लानानै गोजान जायगायाव थांनो हासिगोन दखन न जेरैबायदि दिन मोनफैबाय लोगोफोर जा मोजां मोजां खालामना होदो एखेबारे यामानि MT-खौथ' गोबां मानसिफोरानो लाखाखाबाय ओमफ्राय खिन्थु MT-खौ आपग्रेड खालामथ'वाखै साइजफोरखौ इखौनो दोनबाय थादों न बिसोरलाय चेन्ज खालामदों आरो न गैला जिखुनु कालाराल'सो चेन्ज आरो न मोजां नांदों लोगोफोर एसे नायनो फैदोंमोन नै बाइकखौ ओमफ्राय नायनो हागोन नै लोगोफोर सब स्कुटि गोजानै मानसिफोरा गारि लागासिनो दङ एखेबारे जोंनिया बिशाल भाइनि दखानाव फैदोंमोन ओरैनो गारिनि मोननैसो माल बुस्थु लागायनो फैदोंमोन ओमफ्राय गारिखौबो नायनो फैखाबाय आरो ना लोगोफोर ना डिलारखौबो नायबाय खानसेयाव लाखासिगोन दाथ' जानाय नङा मथथे एप्रिलाव लासै नायनोसै आरो मा जायो एप्रिलनि लास्टआव माथा मारिदोंमोन लोगोफोर गारि गंसे लानो एफजेडखौबो खेबसे नायनो र' माबायदि फैदों नै एफजेडआ नैबे मोनसे कालारखौ बांसिन हिटसिन नाङो एफजेडखौ ओमफ्राय नैबे माबायदि एफजेड एक्स हाइटआ देन्जार जागोनलै खिन्थु बिशाल भाइ न मोनासगोन मोनासनाया मथेथ' बया सोलिगासिनो दङ दे खिन्थु न नैखौनो हेभिसिन नाङो न दामि नाङोलै नैबे मोनसेखौ थारमाने हेभियानो खिन्थु एफजेडनिया बे मोनसे कालारा बेस्टसिन खिन्थु इबे साइजखौ बरिया नाङो माने बरिया मजा खालामना होदो लोगोफोर यामा डिलाराव दिनैसो हाबदो माने भार्सन 4.0 वा नायनो हागोन गाइस सब गारि गोजा आरोना गाइस खिन्थु फिटफोरा गैथ'वाखै खोमा लाबथ'वाखै न स' गाइस दा आङो फैयै मोनफैबाय लोगोफोर गरायसर इनिफ्राय दा गरायसराव मा खालामनो फैदो दा नोंथांमोना मिथियाखैमोन खोमा खिन्थु फार्स्ट इन्ट्र' भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मिथिबाय जानांगौ गाइस आं दा दोङो लोगोफोर नायनो हागोन इथिंगालै जे बिबि मटर्स गरायसर हेलमेट बाइक बायदिसिना माने राइडिंनि जि बुस्थु नांगौ जि बेसाद नांगौ नोंथांमोना मोनजोबगोन इनिफ्राय गाइस दा फार्स्टआवनो लकेसनखौ खिथानि आं लोगोफोर इयाव गरायसरनि पुलिस थाना दोङो गरायसरनि पुलिस थाना खाथियावनो ओमफ्राय इथिंगालै यामा डिलार दङ बे यामा डिलार खाथियावनो आरोना गाइस नैबे जोंनि लोगोनिनो आरोना गाइस पुरा जि नांगौ नोंथांमोना मोनजोबगोन जे बिबि मटर्स गरायसर आं दा हाबैनि लोगोफोर मारै भाइ खबरा बहुत दिनाव दिनसो लोगो मोनबाय दे एखेबारे मोजां खबरा बरियानो मालाय बरिया मोजां दखान होबाय आरोना लोगोफोर दा बहुत दिन जाबायमोन माने सिगांसो जोङो मथथे 1 बोसोरसो बारबाय खिन्थु न 2 बोसोरानो सिगांनि ब्लगाव नोंथांमोना नुबाथाय नायबाथाय मिथिगोन आरोना गाइस जोंनिया बिशाल जार्नि मोनना जोंनिया भाइनिया चेनेलनि नामा दा जोङो जमानो ब्लगबो खालामोन आगोलाव खिन्थु दा दखानाव बिराद बेस्थ आरो माने एखेबारे ओरैनोथ' बारा दिन जायाखै दखान होखानाया बारा गोबाव जायाखै दाना दा गाइस आं दा फैदो लोगोफोर जाय गरायसरनि नोंथांमोनाथ' सोरबा सोरबा मिथिबाय जानांगौ इनिफ्राय दा इयाव मा बेसाद मोनगोन बाइकफोरनि थाखाय दा नोंथांमोना आरामसे आं भिडिअ मोनसे देखायगोन लोगोफोर अके ओमफ्राय दा बाखि स्टकआव मा बेसादफोरखौ लामनानै दोनफैदो दा आङो एसे सोंनोसै लोगोफोर नोंथांमोनाबो नालोंबाय थाबानो जाबाय दा माने इमान गोजानफोराव थांलागा दखान गैया आरोना गाइस माने दा नैबे गरायसरावनो दा नैबे गरायसरनि जाय भिडिअ नायो दा इसोरबो बेलेग जायगाफोराव थाङो ओमफ्राय दयनो माने ब्लग खामियावनो आं ओरैनोथ' रायखांबाय ओमफ्राय ओरैनो आङो जि माल बुस्थु दोङो गथाय नायजोब्बाय लोगोफोर गराय हेभि बेसादानो दोङो इनिफ्राय आं दा एसे सोंनोसै आरोना जोंनिया भाइनियाव दा ओरैनो माने दखानाथ' बारा दिन जायाखै नङा होमबा ओरैनो बेसांसो दिन जाखो माने दखाना मथेथ' नैबे दा अपेनिं खालामनाया मथेथ' बारा दिन जायाखै आरो न इदिसो जाबाय आरो न इनिफ्राय बाखि नैबेखिनि जायगानि नामखौ मा नाम होनखायो माने लकेसनखौ जोंनि बे एक्जेक्ट लकेसना जाबाय नियार गरायसर पुलिस स्टेशन ओमफ्राय आंनि खाथियाव एडभकेट दङ सिनायखायो एडभकेट खाथियावनो आरोना
आच्छा दा जोंनिया भाया माला माला दखान होखो आसरित मोनलायलांबाय आरोना लोगोफोर दा बराया मोजां दखान होदो इनिफ्राय दा बाखि ओरैनो स्टकआव मा मोनथावना बेसादफोरखौ लामना दोनजोबदो माने एसे फोरमायना होदो सोरनिबा नांगौ बेसादाबो दोङो जानो हानाय नङा होमबा थ' एसे फोरमायना होदो जितुबा दा स्टकआव मा दोङो माने स्टकआलाय बहुतानो बुस्थु दं खिन्थु गटाय बुस्थु देखायनो जाया दा आं जिखिनि हायो देखायनो हागोन आरो देखायगोन आरोना दा ओरैनो बाइकफोरनि थाखाय नङा होमबा जेनेबा दाथ' बुंनो थांबाथाय नैफोर बुस्थुआ ट्रेन्डिंआव सोलिगासिनो माबानि हेन्देलनि सायाव लागायनाया थावनि आरोना थावनि जेनेबा ट्रेन्डिंआव सोलिगासिनो ओमफ्राय नैफोर हुइल कभार दोङो अइल कभारफोराबोथ' दा फुलबो दोङो हाफबो दोङो आरोना आच्छा आच्छा इयार बेलेग कालार दोङो ना अनलि ब्लेक नामा ब्लेक नङा अरेन्जबो दोङो आरोना लोगोफोर नायनो हागोन ए टेनसन गैया लोगोफोर अइल कभार एभेलेबेल जि कालार नांगौ इखौ मोनजोबगोन नोंथांमोना टेनसन खालामनाङा स्टाइलनिबो मोनगोन इनिफ्राय बाखि इनिफ्राय फगलाइटफोरा हेभि लोगो ना फगलाइटफ्राथ' पुरा हेभियानो बेफोर जेनुवेल माल पुरा एकदम आरो दोङो बहुत इनिफ्राय असाबो दोङो एकदम हेभि आरो हेभि जिखिनि दों माने हेभि आरो ना माय गॉड लोगोफोर नै वाव इथ' आरो देन्जार दखान नोंखौ खेबसे दिहुनलाय नायनि थारफोराव लगायोना थारफोराव सायाव दि मानसिफोरा होना लायोना कालारिं लाइटआ आच्छा बाइकआवबो लगायो जोङो बेखौथ' खिन्थु गाइस जोंनि जायगायाव बारा लाबोदो लोगोफोर इखौ बांसिन मानसिफोरा गुवाहाटियाव थाङो आरोना गुवाहाटियाव बांसिन लागायनो थाङो फगलाइट नांगोन होनबा खिन्थु दा इयाव टेनसन गैया बाखि बरा हेभि माल लाना फैदो लोगोफोर इखौ माने जरासे मोनखागोन आरो न' जरासे मोनखागोन इफोरथ' बारा प्राइस नङा खोमा ना इदि प्राइस नङा आङो मिलायना होगोन धर इफोर जुदि सोरबा फैयोबा नकुल नाम लाना फैबाथाय खमायना होगोन दे आंनि नाम बहुत माने नैबे खिन्थु जिखिना दाम 20% 15% खमायना होगोन आरोना खिन्थु लोगोफोर बिराद उजान दे खिन्थु नैबे बया इउज खालामो मानसिफोरा समान खाथि होना लाजोबो दे खिन्थु नैखौ बहुत मोजां इनिफ्राय बाखि नैबेबो बया सोलिगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय ओइ बे सुइच थुनानै दे माने डाबल मोननै मोनथाम जे कालार खालामो फगलाइटखौ बेफोरखौथ' स्टकआव दंजोबखायोना नायनो हागोन गाइस इफोरथिंबो एभेलेबेल लाना फैजोबदो आरोना लोगोफोर दंजोबो इथिंगालैबो बरियानो इनिफ्राय बाखि ओमफ्राय हेलमेट ओरैनो हेलमेटफोर दोङो ना स्टकआव आच्छा इनिफ्राय माबाया मोननै ना इनिया ग्लासा मोननै न' नायनो हागोन गाइस मोजानो गानना देखालाय मारै नुयो वाव नायनो हागोन लोगोफोर मारै नुयो नोंथांमोना वाव नायनो हागोन गाइस डिजाइनफोरखौ मारै नांदो लोगोफोरनि मजा लोगोफोर मजा इदनांदो लोगोफोर ओरैनोथ' गाइस नैखौ कालारखौबो बिराद मोजां नांदो आरो आं इ कालारखौनो बेस्ट नाङो ओरैनो नैबे बेसेबांसो सोलिगोन दा प्राइसआ भाइ नैबे मोनसे हेलमेटआ आच्छा ओरैनोथ' पसिसमोन आरोना स' गाइस दा नायनो हागोन नोंथांमोना स' गाइस गोबां मानसिफोरानो माने जानला माला हेलमेट लायो माने दाम गोसा होनानैबो सोरबा हेलमेट मोजां मोना बा सोरबा थगायजानाय खिन्थु माने नैबे ओरैनोथ' 2500 होनना बुंदों जोंनिया भाइया खिन्थु आंनि भिडिअ नायना फैबा नोंथांमोना बरे आरामसे मोनगोन 2200 हरगोन आरोना डिसकाउन्ट आरोना माला बरे डिजाइना एनका मोजां लोगोफोर गाननायखौ नायबाय बरे साइज नांदो आरोना गाइस लोगोफोर नोंथांमोना जुदि नांगौबा आरामसे फैबानो जाबाय जोंनिया भाइनि दखानाव बारा गोजान नङा लोगोफोर गरायसरावनो इनिफ्राय आरो बेलेग कम्पानिबो हेलमेट दंबावो ना भाइ भेगानि दोङो ना नायनो हागोन गाइस इबो खेबसे गानलाय मारै नुनायनि भेगानिखौ गोबां मानसिफोरानो इउज खालामो आरो इखौबो वाव लोगोफोर नै बरे आरामनो नोंथांमोना जुदि नांगौबा लांफैनो हागोन इमान इदि प्राइसफोरा टेनसन गैया दखानाव फैबा माबा मोनसे नङा माबा मोनसे जाखायो न' बरा मोजां गाइस माने ग्लासा डाबल नङा सिंगल ओमफ्राय नैबे मोनसेबा डाबल जाहैबाय ब्लेकबो जाहैबाय इनिफ्राय बाखि गाइस इथिंबो गालिबो दंबावो होमबाबो आं गासैबो खिथिजोबा मथ'द' आङो लामनायखिनिखौ मथ'द' दोङोखिनिखौ खोन्थिदो आरोना लोगोफोर इनिफ्राय बाखि ओमफ्राय आरो मा डिजाइननि आरो बाइकनि थाखाय माल बुस्थु जिथुबा आरो बायदिसिना जे सोरबा एसे मडिफिकेसन खालामनो लुगैयो नालाय इफोरनिबो माल बुस्थुफोरा एभेलेबेल माने ग्राफिक्स पुरा स्टिकारबो होजोबनो हानाय जाजोबगोन जि खालामनो गोसो आरोना आरो बाइकनिबो स्टिकार डिजाइन माने खाननै थानानै बेसादखौ इउज खालामसिगोन आच्छा ओरैनो जि नांगौ ओरैनोथ' बाइकनि थाखाय माने स्टिकार जिथुबा बाइकखौ सोरबा डिजाइन खालामनो गोसो दङब्ला इनि माने जिथुबा मिसिं बायदिसिनाफोरखौ दा माने दखानाव लाबोथ'वाखै माने दखानाबो इमान इदि दिन जायाखै नालाय होमबाबो
दखाना जेरैबायदि अपेनिं खालामदो एनका मोजां माल बुस्थु सोना दोनदो लोगोफोर बिदा नोंथांमोना जे बेसादखौ नांगौ मोनजोबगोन जोंनि भाइनिनो दखान नोंथाङा टेनसन खालामनाङा आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो डिसकाउन्ट मोनगोन नोंथाङा टेनसन खालामनाङा खिन्थु ओमफ्राय खाननैसो थानानै बाइकनि थाखाय माबाखौ लाबोगोन आरो स्टिकार माबानायखौ ना माने मिसिंआलाय दंखायो माने न'आव दोनदो दखाना सोबायथ'वाखै आरो ना मिसिंफोरखौ आच्छा माने मिसिंफोरखौ न'आवनो दोंजोबो खिन्थु दखाना सोबायथ'वाखै माने आरो बारा दिनबो जायाखै माल बुस्थु रोगानायाव एसे टाइम लायो नालाय खिन्थु आंनियानो फार्स्ट ब्लग जासिगोन आरो ना बुंनांबा बाखि नोंथांमोना जि नांगौ मोनजोबगोन टेनसन गैया लोगोफोर बेफोरखौ मोनगोन आराम बाइक सालायनाय दाथ' बिराद धुला ना आरामनो गाननानै सालायबाय दा टेनसन गैया लोगोफोर नोंथांमोना मोनजोबगोन टेनसन गैया बेफोरखौथ' ओरैनो अनलाइनाव बिराद मानसिफोरा सप्तासे गाहाम नेनो गोनां जायो न' ओरैनोथ' बेफोर बारा प्राइस नङाना बेफोरखौ आराम खम मोनो 200 थाखासोआवनो डिसकाउन्ट होगोन ना लोगोफोर 200 थाखा एसेबाबो डिसकाउन्ट जागोन बेनो खम दामि बुस्थुखौथ' रावबो डिसकाउन्टखौनो होनो हाया खिन्थु भाइया आंनि थाखाय खम दामि बेसादखौबो डिसकाउन्टआव होगोन आरो ना गाइस नोंथाङा टेनसन खालामनाङा बाखि जि नांगोन नोंथाङा मोनजोबगोन आरामसे फैबानो जाबाय हेलमेट बायदिसिना आरो सोरबा राइडआव थांनोबाबो आरामसे दिरुंफोरखौबो मोनजोबगोन टेनसन खालामनो नाङा बेनिफ्राय जि नांगौ माने मोनजोबगोन आरो ना नोंथांना खेबसे दखानाव फै आङो नाम्बारखौ होनागोन भाइ खेबसे हो माने सोरबा सिनाय मोनाबो जानो हानाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनागोन बायसान्स जुदि सोरबा नांगौबा कल खालामनो हानाय सोंहरनो हानाय मा बेसाद दङ गैया बेनिफ्राय दा फायनानै जोबोद मोजां नांदों लोगोफोर मानो होनबा आंनि लोगोनिनो दखान नोंथांमोनाबो फै गासैबो लोगो बायदि साननानै ला लोगोफोर डिसकाउन्टआ जागोन टेनसन खालामनाङा ना मा बुङो भाइ नंगौना ओरैनो आरो माबाफोर बुंनो सानो नामा ओरैनो दा नकुल भाइयाथ' फैनाय हिसाबै आं मा होनो सानदों खिन्थु दा माबा फैनाय हिसाबै माबा मोनसे होनोसै नकुल भाइनो आंनि थ्रुदो ए हेलमेट सिगाङाव मोनसे ओमफ्राय आङो मोनसे माबा सेन्सबो थेंक इउ गोजोननाय थाबाय आरो ना जे बिबि जोंनिया मटर्सनिफ्राय थेंक इउ लोगोफोर नै गिफ्ट होबाय लोगोफोर मानो होनबा जों दा राइड खालामबाय थायो नालाय ओंखायनो नांगौ जायो दा मोजांखौनो होबाय आरो ना थेंक इउ दे भाइ मोजां नांबाय लोगो मोननानै अराय हेबिनो आरो मोजां बिदिनो जालांबाय थाथोंसै नोंथांमोना फैदो आरामसे आं कन्टेक्ट नाम्बार होनो हागोन कल खालाम आरामसे मोनजोबगोन माल बुस्थु बहुत इम्पर्टेन्ट बुस्थु आरो ना लोगोफोर नैबे मानो होनना बुङोबा जोङो गारि सालायनाय लोगो लोगोनो खोमाथिं थुला हाबो मास्क लाबाबो कामानो काटिया खानाया हामा जायो खिन्थु टेनसन गैया लोगोफोर बेखौ आरामसे ओरै खालामना लादो ओरै खालामदो खालामनानै आरामसे लोगोफोर स्टुडेन्टबो जेबो नांला आरो गावनि सेफटि खानायाबो एख' प्रब्लेम जाया बेनिफ्राय आरामसे नोङो हेलमेटखौ गानदो बरिया मोजांनो नायनो हागोन गाइस टेनसन गैला माने जेबो गिनोनो नांखाला माने नोङो थादो आरामसे धुला सुला जेबो गिनांला आरो नोङो सानग्लास होयो ना मा होयो नोंनि बाथ्रासै टेनसन गैया मथ'थ' आरामनो हायो आरो ना लोगोफोर थ' माने खानैसो दखानफोराव मोननैसो माल बुस्थुफोरखौ लामनो रोङा दे लोगोफोर आं डाइरेक्ट बाथ्रा बुंखायो खिन्थु जोंनिया भाइया आगोलनिफ्राय माने राइड मारिबाय थायो नालाय बेनिखायनो मा बुस्थुआ इम्पर्टेन्ट बेखौ माने मिथिजोबखायो बेनिखायनो नांगौ बेसादफोरखौ नोंथांमोना मोनगोन नोंथांमोना जेबो दाउट जानाङा कन्टेक्ट नाम्बारखौ होनागोन बरिया आरामसे कल खालामबानो जाबाय आरो राइडिं गस्ला ओमफ्राय लपेनफोरखौथ' एभेलेबेल लाबोखागोन न' राइडिं गस्ला लपेनाथ' लाबोखागोन लाबोनायाथ' लाबोगोन आङो बुंनांगोन आरोना खिन्थु किसुमाना जे लाबनो होननानै किसुमाना माबा थायोना माने इथिखौ माने आच्छा ए माने प्राइसफोरखौ सोरबा सोरबा गियो लाबना होफैगोन आरो ना जुदि सोरनिबा राइडिं गस्ला लपेन नांथारगोबा खोन्थाबानो जाबाय आरामसे मोनगोन नोंथांना जेबो टेनसन खालामनो नाङा नायनो हागोन नोंथांमोना पुरा हेभिना एखेबारे बेखौबो मोजां नांगोन नोंथांमोना आरामनो खेबसे गाननानै नायबाय बेनिफ्राय बाखि बेफोरो माने इमान बारा प्राइस नङालै न' नैफोरो इमान नङा दे बारा नङा इदिसो जागोन आरो ना लोगोफोर गासैबो हेलमेटावनो मिलायखायो आरो ना इमान टेनसन गैया बरिया आरामनो बख'दो ओमफ्राय बख'नानै बेलेग हेलमेटावबो आरामसे लगायना होनो हायो आरो ना गाइस टेनसन गैया स' नोंथांमोना खेबसे आरामसे फैबानो जाबाय नांगौ बेसादफोरखौ मोनजोबगोन नोंथांमोना जेबो टेनसन खालामनो नाङा आरामसे आरो मिथियाबा आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हाखादो नोंथांमोना आरामसे कल खालाम आरामसे सों आरामसे फैबानो जाबाय लोगोफोर अके